welcome back to my channel. So दिनै जोंहानो एफा मोजां फुला गेदेरथार जादोंमोन नालाय इयो थांखायो नालाय बेखौ हाबाय ओमफ्राय खावसेखौ आनैयाबो लांबाय नै जागोन बेसेबा रोदा राखाया रोदा माखाया नै बेयाव बिलाइ माखाया जि मोजां जादोंमोन ओमफ्राय दा थां गैला आरो नै हालेवजोबगोन आरो बेखौ ओमफ्राय नैखौबो आनैया लांदो आरो नै गोजौथार जानायखौ ओइथिनिखौ लांदो र' आं नोंसोरनो खिथिनि अखा हादोंमोन नालाय बेसेबा हाब्रु जाना दं जोंहानि न' गाइस फिस्लेंनो बैनो गाहाय जाबाय नै खावसेखौ लांबाय आरो बेखौ लांबाय ओमफ्राय बेसेटा लांखो आंबो नायासै बारा नै बे थानायखौबो लांदों माने थानायखौथाय बेखौ लांदों नै बेखौबो हानांसिगौमोन गेदेरथार जाथारबाय ओमफ्राय दा एफा गेदेरखौ बोरै हाबावनोसै मिथिला आरो ना हागोनसो मिथिला मोजांथार जाना दं दैयाबो सिबाय नालाय दैया दुब्लु दंलायो नै लारि थ' होमबा जोङो हानायखौ खेबसे खिथिबावनोसै हाब्रुआ जासिगोन आरो अखा हानानैसो नै हाजोबलांबायनो दसेयावनो रोदा माखाया एखेबारे गायनो लांबा लांजागोन गाइस खाथिफोरनिया जायगायानो गैला दोननोनो ओंथि गारबाय खावसे ओमफ्राय नै बेसेबा मोजां जादोंमोनहाय गोथांनो नै बेसेबा मोजांथार जादों बेखौ हानांलायलालै मा बेसेबा मोजांथार जादोंमोन बेखौ हालायलानो माया ओमफ्राय बेखौ हागोन मा गोजौ जादों नालाय बेखौ हानाय नङा रसा बिफाङाबो बेसेबा थुब्लुमोन नै बेयाव बारान्दा आरो मासे नोंसोरखौ आं मोजाङै आरो नैखौबो हालायला ओमफ्राय नैखौ हानो हागौ ओमफ्राय नैखौ हालायला आरो बेखौबो हानो हागौ आंनिबा बेफोरखौथ' हानाय नङा माने फिसा नालाय आरो मोनसे बेसेबा समायना बिबार लाबोदों आरो गाइस आं नोंसोरनो खिथिनिनो बेयो थानायफोराव बेसेबा सु दं गाइस नै सु दंसोगारो आरो दांसे बेनिखायनो गायनायावबो बेसेबा रिस्क लादोंमोन आरो बेसेबा मोजां नै एल'भेरायाबो एबार थांसोगारदों आरो नैबा माबा थिया ओमफ्राय नै इथिबो गोलैबोदों आरो नै सुआ दंसोगारो ना गाइस नै नोंसोर नुजागोन बैनो बेखौ हालायला हौवा नामा बैखौ नैखौलाय नै हाजागोन ना आरो बैथिबो मोनसे दं गेदेरथार जानो हालायनांला सानै मानसि नांखागोन आरो ना हाबानो दोनबाय बेखौ हानायनि थाखाय सासे मानसियाथ' एफा बुरजा हानो हाया नालाय बेसेबा गेदेर नोंसोरथ' नुखादोंआनो केमेरायाव आं खिथिखादोंमोन नै बिबारा थांगोन ना बेयाव आलु हरफा गाफ्लाबायसो जि गथा नुखादों आरो रोदा माखाखौ नुबाय बिलाइफोरा होथेजोबदोंमोन नालाय ओमफ्राय दै होनायावबो एसे आसानि जासिगोन खोमा ना दै होनायावबो नैथ' खावसे खालि ओमफ्राय नै खावसे मोजांथार जाना दं नै खावसे सोरबा गायनोबा लांफैदो गाइस नै जोंहानि न'आव बेसेबा मोजां थानाय दं गारथ'आ आरो जोंहाबो एसे थुना होगोन आरो अबेथिबा ओरैबा खालि जाबा थुना होनो हागौ नै बिबारा मोनसेल' थासिगोन ओमफ्राय नैखौ हालायला ओमफ्राय नोंसोर मोनथामखौ हानो हागौ आरो गाइस नोंसोर मोनथामखौ हानो हागौबा ओमफ्राय नैनि थानायखौबो हरदों माने बेबो सु बायदियानो थेवबाबो बेयाव एसे ओरै मोजाङै दांबा सुहाबो ओमफ्राय गोरा दांबा सुहाबो आरो
बेखौ हाबाबो इयो थांबायानो थागोन माना ओमफ्राय बियो राननो रोङा आरो बेसेबा मोजां जाबाय थागोन नै बेसेबा गेदेर जालांबाय ओमफ्राय नै बिफाङाबो नायलायनोसै नै मोजां फुल जादों आरो गाइस नै बेखौ दानलायला आरो गाइस नै बेमोन आरो नै मोजांथार जादों बेखौ थानाया मोजांथार जादों आरो नोंसोर लांफैनो हागौ बेखौ लांफैनो लुगैदोंबा लांफैदो नङाबा कमेन्टआव खोथा हरदों थ' बेलेगखौबो नै क्रे होनखाबायनो गाइस नै मोनथाम बसखादा आरो डाइरेक्ट नै मोनथाम बुरजायानो जाबाय नै बेसेबा मोजांथार नुदों आरो गाइस बै मोनसे फुल दं आरो नै बेथिबो बिबार दंमोन आरो बेसेबा गिलिर जाखाबायमोन मा इसे ओरै खायथा जालांदोंमोन आरो नै इसे खायथाहां आयु कगा नै गाइस आयु कगा इयावसो हाबना दंमोन गाइस नै कगा मोनबाय आरो इयाव दोनसै आं बेखौथ' हाखासिगोन आं मोनसे खाखानोसै बेखौ हालेला आरो गाइस ओमफ्राय नै बेखौ हानो हागौ आरो नामा बेखौ बेयावबो मोजांथार जादोंमोन इथि गासिबो ग्रिन हां आरो ओमफ्राय बैथि मोनसे लारिसाया एसे अरेन्ज हां आरो ओमफ्राय बै मोनसे हाख्लानायाल' बेयो एसे ग्रिन आरो एसे गल्डेन हां आरो बारा गल्डेन नङा येल्ल'बो ग्रिनबो मिक्स बायदि हां नै येल्ल'बो ग्रिनबो एसे मिक्स हां आयु नै बिबार दंहाय नै गाइस बिबार दं बेयाव बेखौ ओरै हाख'बाय आरो बोरैबा लेथ्रा नुखादों आरो ओमफ्राय उनाव थांबा बेसेबा मोजां नुयो नामा नै फिथाखौ खावसेबाय फिथा नै बेसेबा मोजांथार जासिगोन आरो बियो हाना होबाय एबारथ' दैलां नालाय मोजांथार जासिगोन दैलां होनोना मा होनो आं मिथिला अखा हाबाय नालाय दैलां जासिगोन आरो बेनिखायनो बेसेबा मोजां जासिगोन दैलां जासिगोन नालाय नै हाखाना दोनबाय दैलां जाबाथ' हानो मोनाना माने हानो हायो ओमफ्राय इसे लेट जालाङो आरो अबेयावबा बोथोरा जोबना होबा बारा थांनाय नङा नालाय फार्स्टआवनो हाखाबाय दैलां जानायनि सिगां नायजागोन बेसे मोजां नै एबार सिगांथिं हाफैलायबाय एबार नै नै जोंहानि सासेया मिनिबाय दं आरो खाथियाव नायब्रा नै बेसेबा मोजांथार नुदों हो र' आं नोंसोरखौ गारियाव थांनानै खिथिनोसै जोंहानि न'नि बोलोखौ नै आबैया लाना दं आरो इया मिनिबाय दं जोंखौनो नायनानै माला मा मिनिबाय दं नै इयाव मिनिबाय दं सासेया ओइनो सासे माखौ नायहरबाय दं नै उइ हाय होनसां थ' होमबा थांफिनलायनोसै इयाव खावसेया हाखांबाय नै खावसेया हाखांबाय ओमफ्राय दे नै दैजों बेसेबा साफा नुदों आरो आयु सेगाया गलांनो लुबैबा ओरैनो सासे ओमफ्राय बाब्राबि दं जोंखौनो नुनानै र' खाथियाव खिथिनो आं नोंसोरखौ बाब्राबबायानो दं जोंखौ नायनानै सासेया हाना जोंहानि फुलखौ खावसेखौथ' हाबाय थेवबाबो सानसेयाव बारा हानो हायासै नालाय सासे मानसि नालाय बेनिखायनो खावसे दिनै हाबाय आरो नै ओमफ्राय दा सिबान्दा आरो ओमफ्राय भिडिअखौ फुल हानायनि भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय ओमफ्राय सोरनोबा बे फुलखौ नांगौबा खोथाबानो जाबाय गाइस नै स' गाइस नै खावसेखौ जोङो गाबोन हासिगोन ओमफ्राय नै
ओमफ्राय बे खावसेखौ हाखांबाय आरो बैयालागे थौ नायग्रोदोनबा नै बेखौ हालायला नै इखौ हाबाय आरो खावसे नै बेखौबो आंनिबा खावसे हादोंना हायाखै मिथिला नै ससेखौ हायासै ओमफ्राय नै मोनसेखौल' हादों आरो माने इयो गेदेर जादोंमोन नै इ ससेखौ गाबोन हासिगोन आरो नै गाइस बोरै नुखो गाइस हानायखौलाय नै बेफोरो थानाय माखाया नै इफोरा जमा दोनदो आरो थानायफोरखौ ओमफ्राय नै हाखांनाया इ ससे खावसेखौ गाबोन हासिगोन आरो नै खावसेखौ हासिगोन आरो गाबोननो इखौबो हायानो आरो हाखांबायमोन थेवबाबो दिनै गासैखौबो हाजोबनो हायासै मानेखि बेसेबा बुरजामोन आरो ओमफ्राय बिबाराबो बेसेबा गेदेर गेदेरमोन ओंखायनो हाखांनो हायासै आरो आं माने एफा इसे स्टाइलिश गस्लायाव दं नोंसोर मिथिगौ आं दा सालबारियाव थानो माने आंनि आर्ट क्लास दं स' दा दिनै सानडे खालि आरो सेटारडे खालि जोंना ड्रयिं क्लास बेनिखायनो जोङो सालबारियाव थांनांसिगोन ओमफ्राय दा आङो सालबारियाव थांनायखौबो एसे ससे खिथिगोन लामाफोरखौ नोंसोरो सिनायनो हानाय नङा बेसेबां मोजां मोजां नुखायो केमेराफोराव एकदम बेराफोरखौबो एकदम बेसेबा निउ गामियाव फैनाय बायदि बेसेबा मोजां नुखायो स' नायलांबाय थादो नोंसोर